गुड मर्निं भिउवार्स, दिनै बे बिजनेस ब्लगाव आं भिडिअ लाबोदों। मानि थाखाय भिडिअ लाबोदों नोंथांमोना नायलांदो, बे भिडिअखौ जोबजासे नायदै। बिजनेसनि सोमोन्दै आं फंनैसो बुंगोन। दिनै जोंनि बर' हारियाव जों नुनो मोनो हो, फालांगि खालामो गोबां मानसिफ्रा, नाथाय फालांगि खालामग्राफ्रा एबा बिजनेस मावग्राफ्रा बेसेबां खैफोदाव दं मिथिगौना नोंथांमोना? बर' हारि सांग्रां जादो, नङाब्ला जों खैफोद दं। आङो मैयानि घटना आरो गोबाव समनिफ्राय नों बे जिनिसखौ नटिस खालामबोगासिनो दङ। जोंनि बर' हारिनि गेजेराव दिनै जों गावजों गाव जुदि जाथिजों सहाय होलायाबा खैफोद दं। बेसेबां थाखा दं बर' हारिफोरनाव? दिनै आङो गोबाव सम जाबाय बिजनेस खालामनानै मिथिबाय, नाथाय जोंनि बर'नि गलायाव एबा आंनि गलायाव 100आव 1%ल' बर' गुबुन हारिफ्रा बायसान्स मोनैयावल' बायो दै। अब्ला जोंनि बर'फ्रा मानो बायनांगौ गुबुन हारिनाव? दिनै आङो जोंनि क'क्राझार टाउन, उदालगुरि टाउन हा आरो गोबां जोंनि गिदिर गिदिर बर' जायगानि टाउनफ्राव नुनो मोनो, बर' जाथिनि सोरबा जुदि बिजनेस खालामोब्ला, बर' जाथि जुदि दखान होयोब्ला बेयाव मा खालामो, बर'नि दखानखौ एकदम सिथारथारगोन आरोखि, बेबादि अबस्था। बेनिखायनो अन्नानै आं खावलायो बर' हारि, आंनि बिदा फंबाय आइ आफा गासैखौबो जोङो सांग्रां जानांसिगोन, मिथिबाय? जोङो नोंथांमोना नटिस खालामना खालामाखै आं मिथिया, खिन्थु जोङो बिजनेसाव हाबनानै जों मिथिदों आरोखि बे बाथ्राखौ। आरो गोबां दखानफ्रा थैलांबाय जोंनि क'क्राझार टाउनाव नाय बर'फोरनि, जोंनि उदालगुरि टाउन बायदियाव नाय बर'फोरनि दखान नाख्रेबथारगोन, सिथारथारगोन आरोखि बिसोरो, बेबायदि अबस्था जोंनि बर'फोरनि दखानखौ। ओमफ्राय जोंनि बर'फोरनि हुदायाबो गाज्रि दै, आं बुंबाय बर'फोरनि गलायाव माब्लाबाबो बर'आ बाया। मानो बाया? मा खारन दं, मा जाहोन दं, मा उन्दैया नामा बर'फोरनि माला? बेनिखायनो आं खावलायो जोङो जाथिजों सहाय होलायनानै बेबायदिनो जों गावजों गाव बायज्लायाबा जोंनि इयुनाव जोंनि जेसेबांनाखि फालांगि खालामो एबा बिजनेस खालामो बर'फोरा गासैबो खैफोद दं, मिथिबाय? बेनिखायनो आं खावलायो जाहाथे जों गावजों गावनो जाथिजों सहाय होलायनानै जों हानायखिनिखौ जोङो गावनि मानसिनाव जोङो बायनो थाखाय जोङो नाजाग्रोनांगोन। बेनिखायनो आं बयखौबो खावलायो आरो जोंनि बर' हारिफोर, नङाब्ला जोङो इयुन फिउचाराव मा जागोन, जोंनि गासैबो जायफोर फालांगि खालामो एबा बिजनेस खालामो बिथांमोना खैफोदाव भुगिनांगोन आरो बिथांमोननि बिजनेसा डिस्ट्रय जालांनो हागौ आरोखि, गासैबो जों बर' हारिफोरनि थाखाय। Not only गुबुन, आंनि थाखायबो प्रब्लेम जागोन, नोंथांनि थाखायबो प्रब्लेम जागोन, नोंथांनि इयुननि फिउचारनि थाखायबो प्रब्लेम जागोन, नोंथांनि गथ' गथायनि थाखायबो प्रब्लेम जागोन। जुदि जोंखौ बेबायदि नाख्रेबनानै सोबख'नानै जुदि बेबायदि डाउन खालामनो सानोब्ला गुबुन हारिफ्रा, नोंथांमोना बेखौ सिन्था खालामनो गोनां नंगौना नङा बुंसाय? निस्सय जोङो सिन्था खालामनांगोन। जों दानि जुगनि बेबायदि जोंहा गोबां गोरों गोरा ओंखारबाय जोंनि बर' हारिनि गेजेराव। बेनिखायनो बेफोर जिनिसखौ गोरलै गोरलै बुस्थुफोरखौ जोङो नटिस खालामाब्ला नङाब्ला खैफोद दं। जों माबौ जौगानो, सोर साबसेया साख्रि मोननो हे बुंसाय? गोबां दिनै MA MSc गोबां दङ एभेलेबेल बर'नि गेजेराव, जों साख्रि मोनाखै। नाथाय जोङो साख्रि मोनैनि गेजेरजों जों बेफोरबायदि फालांगि जुदि खालामाब्ला आरो जोंनि फालांगि खालामनायखौ जोङो जाथिजों सहाय होलायनानै जोङो जौगाहोआब्ला मा जों साख्रि मोनाब्ला साख्रिबो मोनला, फालांगियाबो जौगाला, अब्लालाय जोंनि हारिया मा जानांगौ जाखो? जोंनि हारिया बेबादिब्ला जोङो गोदोलांगोन आरो जोंनो फाइनान्सियेलावबो जोङो खमजुर जागोन आरो गुबुनजों नाख्रेब जागोन। बेनिखायनो जों मा बिजनेस खालामनायावबो दावगानांगौ, साख्रिखौबो होसोनांगौ। आरो जायफ्रा फालांगि खालामो बिसोरखौ जोंनि हारिया गावजों गाव कपारेसन खालामनानै जों सहाय होलायनांगौ दै। बेखौ आं खावलायो बर' हारिफोर, अन्नानै नोंथांमोना बे बाथ्राखौ जुदि खोनासंदोंब्ला सिन्था खालाम। नङाब्ला गासैबो बिजनेसानो जुदि थैलाङोब्ला बर'निया, अब्ला मा जागोन? जोङो गैला। बेनिखायनो आं गासैखौबो खावलायबाय।